गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो रायजिं बड'लेण्डसिम आं साबायखर जासिग्रोबाय। जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि देग्लाय जानो गोनां 40थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ 10, 11 आरो 12 जानुवारियाव जागोन। सानथामनि मेहेरगोनां रंगिना संगिना हाबाफारि लानानै बे जथुम्माखौ जों नैबे रंजालि नोगोरनि जन्थिफोराव उरियाम घाटनि बाहाय खुंनो जों लाहार फाहार खालामदों। बिनिनो दिनै नैबे बाहाय जोंनि रंजालि नोगोरावनो जों बानजाय आफादनि मावख'खौ दिनै बेखेवनो हाबाय। बे बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवफैदों जोंनि नैबे BKWSनि मानगोनां EM आरो नैबे बानजाय आफादनिनो आफादगिरि बिथाङा मुसुर प्रदीप स्वरगियारि बिथाङा दिनै जोंनि नैबे बानजाय आफादनि जिथु मावख' बेखौ बिथाङा बेखेवदों। आरो बेजों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेन फैयो जोंनि नैबे धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुसुर बिबेकानन्द बसुमतारी बिथाङा बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेन फैयो। आरो लोगोसे जों दिनै जोंनि एबसुनि फिरफिलाखौ बिरहोदों। जों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो बे फिरफिलाखौ बिरहोदों। जोंनि जिथु देग्लाय जानो गोनां बोसोरसालिया जथुम्मा जों गुबुन बोसोरनिख्रुइ जों जेसे हायो एसे साबसिनै रंगिना संगिना जों देग्लाय नै रंजालि नोगोराव जों खुंनो लादों। गोबां जों आलासि जोंनि नैबे जथुम्मायाव जों हांख्रायदों। गाहाय आलासि हिसाबै जोंनि जथुम्मायाव बाहागो लाफैगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुसुर दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। लोगोसे जों BTRनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौबो हांख्रायगोन जोंनि जथुम्मायाव आरो BKWSनि मानगोनां चिफ मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौबो हांख्रायगोन। लोगोसे गोबां आलासि जों हांख्रायनो जों बाहाय थिरांथा लादों। बेनिखायनो जोंनि नैबे गलाघाट जिल्लानि आं गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि नैबे रंजालि नोगोर जन्थिपुर उरियाम घाटआव जानो गोनां 10, 11, 12 जानुवारि बे सानथामनि हाबाफारियाव बयबो जाहाथे जोंखौ मदद हेफाजाब होयो आं बेखौनो खावलायबाय गलाघाट जिल्ला एबसुनि जानानै।